निउसाव आङो बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांखौ जों बयबो मिथिगौ बिथाङानो जाबाय गलाब बसुमतारी बे समाव बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय आङो बिथांनि सेराव फैदों गिबियावनो एसएन निउसाव नोंथांखौ बरायबाय खुलुमबाय आंबो बरायनायखौ नाजावबाय गिबियावनो आंनि गोरबो सिंनिफ्राय एसएन निउसनि दैदेनगिरिफोर एबा रिपर्टार नोंथांमोनखौ खुलुमनाय आरो साबायखर बावनाय थाबाय आच्छा मेथाइ खनगिरि हिसाबै नोंथाङा गिबियाव नोंथाङा माबोरै जागायजेननाय आंथ' मेथाइ खनगिरि हिसाबै जागायजेननाया उन्दैनिफ्रायनो आबौमोना बे समाव आरो आदामोनाबो रोजाबोमोन नालाय जोंहानावनो एबसुनि माबा मोनसे जिखुनु कनफारेन्स जायोब्ला जोंहानावनो रिहार्सेल होयोमोन बिसोरखौ नुनानैनो आङोबो बिसोर थांखांनायनि उनाव आं बिसोरनि दामनाय देनायफोरखौ फल' खालामनानैनो आङो मेथाइ खनगिरि जायो दा बे हिसाबै आं दिनै गायक जाबाय रेडिअ'आव 1983आवनो आं अडिसन 1983 औ 1983आवनो आं पास जायो गोदान मेथाइ खनगिरि हिसाबै दिनैसिमबो दासिमबो मेथाइ खनगिरि हिसाबै दङ आच्छा नोंथांनि जोनोम जायगाया आंनि जोनोम जायगाया गरेस्वर बाक्सा आगोलावथ' कामरुपमोन दा बाक्सा जिल्लानि सिङाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागदबा जायखौ रेभिनिउ भिलेजआ ओरैनो बागदबा लिरो ओमफ्राय जोंनि गामिया दोलपारा होनना बुङो आरो आथिखालाव नोंथाङा दा बहा थायो आं आथिखालावथ' गुवाहाटियाव थायो आङो एक्सुवेलि आंनि जोनोम जायगाया गरेस्वरमोन नाथाय रांखान्थि बिथिङाव जोबोद गैजारोङैखौनो होनजानांगौ बुंनांगोन बेखौ बिनि थाखाय उदैनि आरो फिसा फिसौखौ फिसिनो थाखायनो माबा मोनसे खामानि नागिरनानै आं गुवाहाटियाव थाहैदों आच्छा बे समाव रायजो राजाफोरखौ एसे गोजोन होनो थाखाय नोंथांनि बयनिख्रुइबो मोजांसिन मेथाइ बे मेथाइखौ नोंथाङा गिबियावनो खननानै दिन्थिगोन नामा मोजांसिन होनबाथ' आंनि थाखाय बयबो मोजां गासैबो मेथाइयानो मोजां नाथाय माने अडियन्स बा रायजो राजाया माखौ मोजां मोनो बियो अडियन्सफ्रा बे आजिखालिनाथ' दा आथिखालाव रमान्टिक माबा माबि जाहैबाय नालाय दा ओंखायनो बांसिन फांसनफ्राव गिदिङोब्ला बे रायजोफ्रा बे आंनि जिउनि अनजालि बेखौनो रोजाबनो होयो बे हिसाबै आं खनो बे जाबाय रेडिअ' रेकर्डिं जाखांबाय बियो आंनि जिउनि अनजालि बेखौ रोजाबनो होयो मानसिफ्रानो दा बेखौनो नोंथाङाबो खननानै बेखौ मोजां मोनो नङा होमबा मालाबा थेवबो स्टेजफ्राव बिदिनो सेंग्रा सिख्लाफोर लोगो मोनोब्ला गोदोनि समफोरखौ गोसोखाङो जोंहाथ' एक्सपिरियेन्स थांहांबाय नालाय थेवबो मेथाइखौ खननानै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनोब्ला बिदिनो बे निउसनि मिडियानि थ्रुयैदि जोङो इलेक्ट्रनिक मिडियानि थ्रुयैदि जोंनि गोसोनि साननायफोरखौ जों फोरमायनो हायो आगोलावथ' जोंनि समाव बिदि सुबिदा गैयामोन मबाइल गैयामोन गोसो थोलायनाय बा न'खरनि मायबा खबर लालायनो नांगौब्ला लाइजाम हरनांगौमोन माहासे 2 मास 3 मास जालाङो थेवबो मोनामोन आथिखालावथ' सेकेन्डआवनो मोनो भिडिअ कल खालामनानैबो गावनि मोजां मोननाय गावनि साननायफोरखौ फोरमायलायनो हायो आच्छा आथिखालाव नोंथांखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव थांनानै मेथाइ खननायखौ नोंथांखौ नुनो मोनो बा नोंथांनि मेथाइखौ रायजो राजाफ्रा खननो लुबैयो दा बेवहाय नोंथाङा दोंसे मेथाइ खनो बे जाबाय माने गिनो नाङा बेबायदि मोनसे मेथाइ आरोबाव मोनसे आं बेखौ बावबाय बेनि जायखिजाया मोनसे नोंथाङा खोनासंगोन नामा दा बेखौ आं उन्दैनिफ्रायनो जोंबो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन लोब्बा थाबोदोंमोन रमान हांखोनिफ्रायनो जों एसे एनै नुबोदों थिग बिदिनो दासिमबो सोलिबोगासिनो दङ बर'फोरनि आन्दलन खालामनाया दिनैसिमबो जायाखै कागज पत्र एबा इलेक्ट्रनिक मिडिया आरो गोरों गोरा सानसुमैफोरनिफ्राय मिथिनानै मोनदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रमद बर'मोनजों लरेन्स मोनजों एनडिपिनि बिथां मानव गिदिर बिथांमोनजों जेरावखि जाया मानो आं बाहागो लादों बिदिनो मेथाइ खनबोदों बिनिनो आं मेथाइखौ खनो बेनो जाबाय गिनो नाङा बर' दावहानि थिलियाव गेलेग्रा मुगानि दानलाय सुलायनि
आरो मोनसे दंबावो बे देदो दे खावसे जादो हाजोला बर'फोर सम बे अनलायनायनि सम बे गोरोबनायनि नङा बे गावस्रानायनि गावजों गाव दानलाय सुलायनि बे मेथाइखौ आच्छा आच्छा आं बे समावनो मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों नोंथां औ जे समा नङा जे बे माने गावस्रालायनाय दा बे समाव आं नोंथांखौ सोंनो लुबैदों जे बावैसो सिगां NDBP आ माने फिन आरोबाव धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी गावस्रादों दा बे गावस्रानायनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' गावस्रानाया बे दुखुनांथावना जादों दा गावस्रानानै मा खालामनो सानदों मा नागिरदों खिन्थु जोंनि एम्स एन्ड अबजेक्टआथ' मोनसेयानोल' थांखिया मोनसेयानोल' बर'लेण्ड एबसुआनो जा NDBP-आनो जा रन्जन ग्रुपआनो जा संबिजित ग्रुपआनो जा बिदिनो ओरैनोथ' मोनथाम जानानै दङमोन दा गावस्रानायजों आरो मोनब्रै जाबाय खिन्थु मानि थाखाय मा गावस्रादों जों बेखौ बुंस' हाला नाथाय आं साधारन सासे शिल्पी एबा सासे साधारन मेथाइ खनगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुबैयो समा दाबो दङ ओंखायनो बयबो खौसे जानानै सोरबा रन्जनानो जा सोरबा धीरेन बर'आनो जा गबिन्दआनो जा संबिजितआनो जा गासैबो खौसे जानानै जोंनि बर'लेण्डनि जे इसु बर' रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सल्भ खालामनो थाखाय आरो खौसेयाव बयबो फैनो थाखाय आं बेखौनो खावलायगोन जाहाथे धीरेन बर'आबो बिथाङाबो जारा हारिनि थाखाय नांथाबदों गासैबो रन्जनानो जा सोरबा धीरेन गोबिन्द संबिजितआनो जा एबसुआनो जा गासैबो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफ्राबो दुलाराय बर' थुनलाइ आफादफ्राबो दिनैसिम नांगासिनो दङ दिनैसिम मोनजोबाखै बे समाव जों गावस्राबाय थायोब्ला जोङो गावखौनो बिदि खालामना लायोब्ला जोङो बहुत अलखदाव गोलैगोन आरो जोंनि इसुफ्रा फावसायलांबाय थागोन ओंखायनो आं खावलायनो लुबैयो जाहाथे समा जोबनानै थाङाखै दाबो खौसे जाफिननानै बयबो जोंनि आलादा रायजो बिनायखौ जाहाथे बर'लेण्ड इसुखौ सल्भ खालामगोन बेखौनो आर'ज गाबो बे समावनो जोङो SN निउसनिफ्राय बिथांखौ जोबोद साबायखर होनांगोन बावैसो सिगां NDBP धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी गावस्राखांनायनि उनाव बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरिया दिनै बिथांमोननि गावस्रानायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो रन्जन दैमारि संबिजित धीरेन बर' गबिन्द बसुमतारी खौसे जाफिननानै बर'नि जि मोन्थाय आलादा हादोर बर'लेण्डनि थाखाय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनानै थाबैनो जाहाथे जोंनि बर' जेंनाया माने बर'फोरनि जि जेंना बेयो जोबस्राङो बेखौ बिथाङा खावलायदों बे मोनसे जोबोद गिदिर मोनसे खावलायनाय आङो जेसेबां सम माने टिभि चेनेल बा गुबुन ससियेल मिडियाफोराव आङो बेबायदि बाथ्रा मेथाइ खनगिरि बा देंखोगिरिफोरनिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो मोनाखैमोन मिन्थियाखैमोन दिनै खिन्थु बिथाङा गावनि गोसो गोरबोनिफ्राय बिथाङा खावलायदों दा बे समाव आङो नोंथांखौ आथिखालाव नोंथाङा मेथाइ बा बेबायदि मेथाइ बा बायदिसिना सिनेमा बा बेबायदि माबाफोर खामानिफोर मावबाय दङ नामा नोंथाङा दा मोनसे हाबा मेथाइ बर'नि गोमालांनाय हाबा मेथाइ गोदोनि हाबा मेथाइफोरखौ मोनसे प्रजेक्ट बानायबाय थादों जोंहा बे टंलानि अमर फंबायनि स्टुडिय'आव दा मिउजिक माबा होनाया जागासिनो दङ उइथिन सर्ट पिरियड साननैसोनि उनाव जोङो बेखौ भइस डाबिं खालामगोन आरो बे हाबा मेथाइनि माबा मदद होनाया बेखौ दिहुननायनि थाखाय थुलुंगा होनाया जाबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां प्रमद बर' फंबाय आं बेखौ फंबायखौनो होनो जोंनिख्रुइ उन्दै आरो बिथांनि बे हाबा मेथाइ बर'नि गोमालांनायखौ फोथांना लाखिनो थाखाय मदद होनायनि थाखाय बिथांखौ आं गोरबो सिंनिफ्राय साबायखर होदों आरो जोंनि हाबा मेथाइया दा प्रजेक्ट माबाया सोलिगासिनो दङ बे समाव बिथाङा गावनि गोनां समखौ दोननानैब्लाबो जोंनो एसे सम होनानै बर' हारिनि माखासे समस्या आरो गाव मेथाइ खननाय बा गावनि माखासे सोरजिलु बाथ्राखौ बे समाव जोंनो फोरमायबाय इयुन समाव आरो बिथांखौ जोङो खम समनि गेजेरावनो लोगो मोनबावगोन आरो बे समाव बिथांखौ SN निउसनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय लोगोसे नोंथांमोननि बे SN निउसनि
गासै मावथिफोर आरो दैदेनगिरिफोर रिपर्टारफोर लोगोसे हेफाजाब होनाय बे गासै फंबाय बिनानाव आरो नोंथांमोनखौ आङो SM निउस नि जानानै आरो नोंथांमोनखौ मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावहरबाय लोगोसे बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ आंनि गलाब बसुमतारी जानानै खुलुमनाय बावहरबाय। गोजोन्थों।